खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। दिनै जोंहा बेरायनो थांनो ओंखारदों खाथियावनो। नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। अरे कहना क्या चाहते हो? नै जोंहा बेटाजों आंजों थांहोलांबाय। खारनाङा दुखु मोनगोन सना। गुलिगोन गुलिया आं गोसाहैनो हमदों। मबाइला गुलिगोन ना गिजोनो फिसालाया मालाय जोंहा। दाना मानो दाननो दाना नों बाबाखौ मोजां हमना लादो सना। मोजां गोसोआव हमना लाबो। थान्दा थान्दा दंफां लाइफांजों बुंफबजोबनाय जायगाफोरा। जोङो बेफोराव जिरायो स्कुलावहाय फिसाखौ दोननानै लोगोफोरजों आड्डा मारियो। नै आंहा फिसालानि स्कुला सफैबाय। आंनि फिसालानि स्कुला सफैबाय नै। मोसाना नोंनि स्कुल दं? मा नाममोनलाय स्कुला साना? गोसा गोसा बुङो। सेन्ट रबार्ट हाइ स्कुल बिदिसो ना? ना हमगासिनो नै। माबा लामानि रायन'खौसो नायनो ओंखारबाय नै। फाय जाबाय फाय सिङाव थांनि फायसना। बाबा फैगोन। बिफा फिसाला आखाइ हमज्लायना थांदो। जि मोजां जायगाफोरा नै। उल्था खालामबाय थादो दे। जोंहा उल्था खालामा। दा गुलिगोन नै फिसाला जादों। फिसालाया नै उल्थासो थांबावो जोंहानिया। उल्थासो खालामो सब गाबखौनो। नाय बे सियारा माबा बनद्रायनि एथ' मोजां। आंथ' दाखालि लहानिसो बुंदोंमोन बनद्रायसो। Pindah, ini pengen stop pindah pindah. Siap silakan. Ada aku buat kamu. Ini siapa yang selesai? Oh, bisa lain. Ini belakang. Jalan pindah belakang. थांनोसै होमबाबो नै फिसालायानो मानिथ्रा। दाखालि फैनायावनो बुंदोंमोन जाय रुमा थागोन बेयाव गेलेनो मोनगोन होननानै। फिसाफोरनि थाखाय बादि गेलेहोगोन होनना बुंदोंमोन। गेलेगासिनो मालाय बिस्रासो नै बिफा फिसाला। मस्ति मादो नांगौ ना? मस्ति नाङाखै गियोबो नै मस्तिबो नांबावाखैसो नो। थांसै फाय दा होखारगोन जोंखौ बेनिफ्राय गियाखैबा। Kingkong नायलांबाय थादो लोगोफोर। औवा बायसासो नांदोंमोन। औवायानो मार। सेवबा मालाबा गुलिगोन माथो बे औवायानो मार। आं लहा सहाखौ औवानि डिजाइन होदो सानदोंमोन आरो। ओइ बे लहा नङा औवासो। वा
उवा बिथिंबो दै दङ बिथिंबो दै दङ नै लोगोफोर किंकंआ फा गोदोर फिसालाया बेनिनो एक्टिं खालामै फट' थिखांबा पज होबाय थायो फिसालाया बिदिनो पज होबाय थायो जोंहा आ खालामै अन्थाइजों बानायनाय नै नायनो समायनाथार दाखालि बे सिङाव सोयैनि थाखायनो दाय जाबाय थानाय बेनिखायनो फैनो ओंखारगासिनो दङ बियो दाखालि जा एथ' जाब्रा लोगोफोरजों फैदो दा सोरबा हाबा गासिबो लोगोसे थांनांगौ होनना हाबासै जोंबो बिफा फिसाला हाबलांबाय नायनोसै मा जानाय जायो खोमसिहैनो हनै थान्दा बेफोर गासै अन्थाइ ना गासै अन्थाइजों बानायनाय हनै सोरबाफोर मखालिबा काजिरङा नायनो फैबा माने हाबफैनो हागोन लोगोफोर फिसालाया नै अर्डार होनानै नेगासिनो बिनि मिल्क शेकआ मखालि मोनफैगोन नेगासिनो हनै खोमसिसि नुयो हनै एकदम अन्थाइ सिङाव थानाय बायदि मोनदों गावखौनो खुन्थाफोराबो हनै गासै अन्थाइयानो ना डिजाइन खालामना होदों ना अन्थाइ मालाबा फैबा हाबफाय लोगोफोर मोजां नाङो सान्ति एकदम हारला गुरला गैया रावनिबो लोगोफोर जोंनि अर्डारा फैबाय फिसालाया नै मिल्क शेक लोंदो जोंहा दिनै बृहस्पतिबार एकदम निरामिस जायो जेबो एक्सट्रा मांगायाखै एकदम प्लेन संनो होदो खालि भेजिटेबल होना संनो होदो बिदिनो जागोन माइ गोजौद्राय जाबाय नामा डाइनिंआ भेनिला गोनां चक्लेट होनो होआसै नों चक्लेट मोजां मोना जे नै सोना पाइपखौ माबा खालामनो थांदो नै जुदि फिसालानि नै सियारा माइ गोजानाव जादों बोलायलायना लादो मालाय नै जोंहा फिसालाया एसे बोलो गोनां जाबाय दे मोजांहाय सना गोथाव मोनदों सना मादि मोनखो सना लोंनानै बेखौ लोंग्रोलाय दा होगोन आगोल जानोसो एक्सट्रा ग्रेभिबो लायासै मालाबा फैबा लासिगोन फेमिलिजों फैबा लासिगोन लोगोफोर जानोसै एकदम निरामिस एकदम गोथाव बिन होदो गाजर होदो भेजिटेबल्सआव गोथावथार जादों लोगोफोर मालाबा जाफैदो बेटाया नै फ्राइड राइस जाबावासो रलसो जाबावगोन नो दा रलखौबोसो जालियानो हनै पियाज होनायखाय पियाज जानो नागिरा बेजों मा होदो एथे होनलाय आबैखौ सातनैखौ मा होदो बानलु नामा जाबावासो जाबाय दा नै पियाज गोनां जागोन जानो सस नङा बे आलु गोसासो दां आलु गोसा बे सस
र' दांना माबा नों Juga kau dah beri pasal biasa kau sih. स्प्रिं रल आरो पियासानो थाखायो Spring roll, sakni ada, sakni ada, itu dia lusa. Lusa Dan- kau, apa? Itu apa? Kalau lusa baru kau tahu dulu. jangan lagi nanti sungguh More vegetable dong, banana kopi. Aku sini. Aku sini. Aku boleh mundur. 汤水汤nung menhalang sana Давай. jamba mansi Này bây giờ thầu thầu mà bắt đầu dong. Ji ke lau kha này. Ji ke lau kha. Owl dong, monkey dong. Ada bayau hanai. Mansi bay samu monkey dong. chimpanzee Chimpanzee. Macam dong. Hei, hei, anaconda. Anak lang na yun, anaconda bino. So basta ka na tayo, sanabi Nancy ba tayo, so tayo. ini jangan angsa ini Gitu toh, ayo, baba ka masay. Logofer जोंहा जाखांबाय थांनोसै दा बेफोरो अन्थाइ नङासो अन्थाइ बायदि बानायदोसो कार्टुननि दां अन्थाइनिखौ होदो आरो कार्टुनबो नङा बस्ता सिस्टेम आरो अन्थाइनि महर होनो नाजादो आरो अन्थाइ बायदि नाङा बस्ता सिस्टेमसो लोगोफोर जोंहा बेरायना फैखांबाय दा बावैसो मोनफैदों बेरायनानै मोजां नांथारबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा प्लिज भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ टिं खालामना थुना गालांदो लोगोफोर आं होमबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय